हाय लोगोफोर गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाहरग्रोनाय जाबाय। ओमफ्राय बेसेबा गोबावनि उनाव आं दिनैहाय भिडिअ लाबोदों नोंथांमोननि गेजेराव। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि दिनाव बिराद अखा हादोंमोन लोगोफोर, फुं सममोन, ओरैबायदि अखा हादोंमोन। ओमफ्राय आंना बोराया स्कुलावबो थांनो ओंखारबायमोन लोगोफोर। ओमफ्राय स्कुलनि टाइमावसो अखायाबो जा अखा हाबाय नै। सान्दुं दुंबाय थानानै अखा हायोब्ला थाजिम मोजां मोनो, खिन्थु माने जोंनि थाखाय बा गुबुनफोर माने बाहेरावहा थांनायफोरनि थाखाय एसे फुं समावहा एसे डिस्टार्ब जायो आरोना लोगोफोर। मा बुङो, अखा हायोब्ला एसे ओंखारलांनो डिस्टार्ब जायो नालाय। ओमफ्राय बिदिनो आंनाबो बोरायानो जा डिस्टार्ब जाखाबायहाय लोगोफोर। फुङावहा हाखु दाखुनो एग्जामबो सोलिबाय थादोंमोन बे समावहा। आं भिडिअखौ माने बेसेबा गोबावनि उनावसो इडिट खालामदों नालाय। बे समावहा माने आं जिथिया भिडिअ खालामदोंमोन बे दिना आंना बोराया एग्जाम सोलिगासिनो दंमोन आरो गथ'फोरनि। ओमफ्राय नै थांनो थाखाय रेडि जाबाय। ओमफ्राय आं भिडिअ खालामहरबाय थादोंमोन। ओमफ्राय आङो एसे माथोबो हरबाय थादोंमोन। ओमफ्राय आंखौ नाहरासै भिडिअ खालामबाथाय, मानोबा केमेराथिंनो नाहरा लोगोफोर आंना बोराया। नै लोगोफोर थांबाय, बाय बाय, आंखौ नाहरासैनो। नै ओमफ्राय गथ'फोरनि हालोदखौ नायदो, बिसिनानि अबस्थासो दङ ना गान्दुनि अबस्थासो दङ। ओरैजाय सासे ओरैजाय सासे, अबस्था गैला आंनि बेड। आयौ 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 आयौ, बिसना सादोरबो मा आयौ आयौ आयौ, हाला ओरैबायदि अबस्था गैया लोगोफोर। नै लेखाफोरखौबो बिसिखावजोब्बाय गथ'फोरा। नै आंनि आसान सांखा माखाफोरखौबो बख'जोबनानै दोनबाय। ओरैबायदि नै आयौ नै सासे, आरो बिथि सासेया नै धुप सावनाय खुलुमनायखौनो बोखारगासिनो दङ। मा जाबावगोन बिसोर गथ'फोरनो, आयौ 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 आयौ। हनै आरो खासेया ओंखारबावबाय आरो मिनिनोसो खासेया। हनै आयौ आयौ बिदि खारलांबायसो आरो। हनै जोलै फै ओरै फै थांसै नै। आयौ जालाहाय सयथिबो। हनै आंना बोराया नै गिजि गोफोन फैसाखौ आंनो मेथाइ जानो गालांलायबायदांहाय लोगोफोर। दायो दखानाव थांनानै साहादो पकरिसो घुगुनिसो जाहैनांसिगोन। अखा हानायनि गिजि जिखाव जिसि फैसाखौसो गालांलायबाय आंनो। 30 थाखा ना 40 थाखा दङ बेवहाय। नै बिथिंजाय आंनि फिसाफोराबो आयौ। जों दायो ओमफ्राय बेलासि समावहा हासबेन्ड फैखांनायनि उनावहा थांगासिनो दङ रौतायाव मानो थांदों होनोब्लाथाय लोगोफोर, आंना मबाइला फिसाज्लाया गारना होदोंमोन पाकायाव। ओमफ्राय बेयावहा बायजोबदों। बेखौनो जोङो फाहामनो थाखाय थांगासिनो दं आरोना हासबेन्डजों। ओमफ्राय दायो रौतायावहा मोनहैजासिम नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोनाबो जोंदो थौफादो ना मा होनो लोगोफोर। बेलासि सम जाबायमोन। ओमफ्राय दाथ' आरो लोगोफोर टाइमा जाबाबो माने सानानो हाबा नालाय। ओमफ्राय एसे सान दंबावोमोन आरो, टाइमालाय 5ता 5:30 जाबायमोन जों थाङोब्ला लोगोफोर। ओमफ्राय दायो जोङो फाहामहैनोसै, उपायथ' गैयाना लोगोफोर, मबाइलानो बायजोब्बाय। आरो मबाइल बायनायखौ लानानै बोरैथो भिडिअ खालामबाय थानो, नङा होनब्ला लोगोफोर। दायो जों थांबाय थानोसै। ओमफ्राय जा दैबाना जाखाबायहाय लोगोफोर बे दिना, माने अखाया जा हाखादोंमोन ना लोगोफोर। आङो नै मानि सेभिं बक्स अनलाइन खालामदोंमोन। ओमफ्राय अनलि 1 लाखनि आरोना लोगोफोर। ओमफ्राय सफैबायानो, बुस्थुआ दिनैहाय सफैदों आरोना लोगोफोर, लाना फैबाय। ओमफ्राय नै बे बुस्थुआ नैबे बुस्थुआ नैबेयाव दङमोन आरोना। फिसालायानो नै लाबोग्रोमोना बोखानानै होबाय आरोना लोगोफोर। नै बिदि बोखानानै होबाय। रोबाले सना आं। ओमफ्राय दिनैनिफ्राय फैसाखौ आं बेयावहा दोनसिगोन आरोना। दा हराव आङो नोंथांमोननो देखायगोन। ओमफ्राय दायो आं भिडिअखौथ' बानायनो हाखानाय नंला, नै फिसालायानो भिडिअ खालामनायाव डिस्टार्ब जायो नालाय। फिसाज्लाया मोना उन्दुबासो, हराव उन्दुबासो आं भिडिअखौ बानायनो हासिगोन लोगोफोर। आं दिनैनिफ्राय बेयावहा माने फैसाखौ जमायसिगोन आरोना लोगोफोर। स्मल एमाउन्टस बिकाम बिग सेभिंस होनो आरो। आं 1 लाखनि दोननोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दिनैहाय फार्स्ट टाइम नैबे 200खौ सोग्रोनोसै आरोना। दुखिया मानसि नालाय बारा माने बुरजा सोनो हानाय नङा। फार्स्ट टाइम फैसा गैया, ओंखायनो आं बे 200खौ सोग्रोनोसै आरोना लोगोफोर। नै लैथिं सोयो आरोना। नै लोगोफोर आं बेबायदि फिसा खालामबाय। नै ओमफ्राय ओरै सोहरनोसै आरोना। फार्स्ट टाइम सोबाय 200 थाखा। ओमफ्राय आं नैबे बेयावहा लिरनानै दोननोसै आरोना बेसेबां सोखो। फार्स्ट टाइम सोगोन नालाय नैबेयाव 50सो दङ लोगोफोर। ओमफ्राय बेयाव 500 दङ।
ओमफ्राय नैबेयाव 500 दङ नैबेयावहा 200 नैबे 200खौ आङो दाननानै होनोसै आरोना आं 200 सोबाय नालाय 200खौ इदि दानना दोननोसै हायलायदि दायो लोगोफोर नैबेयावहा माने जोङो सोनोसै आरोना ओमफ्राय सिगां माने नै आं बेयावहा दोनदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेयाव सोनोसै आं ट्रान्सफार खालामसै आरोना ओमफ्राय नैबे केमसि फिसाजों नैबेखौ हानोसै येस येस ने मामा येस ने येस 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 ने येस हागोन ना logo baba ne baba nanti boleh baba kirim deh mama baba kirim boleh ayo cep sikit bayang नै लोगोफोर आंनि फैसाया नैबे सांखिनि जादोंमोन आरोना लोगोफोर नैबेयावहा आं माबाबाय बख'जोब्बाय नै फिसालाया सोफिनबावबायसो लोगोफोर आं माने नै बेसांखिनि जादों आरोना आंनि फैसाया लोगोफोर नै बेसां दङ दायो आं साननोसै लोगोफोर बे फैसाया माब्लाबा बिदिनो मा बुङो 500फोर बा 200फोर माबा मोनसे दखानाव लायनो थांबाला ओमफ्राय आग्लायना फैनायफोरखौ आं बेबायदि माने नैबेयाव सोयै दोनदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो नै बेसांखिनि जाबाय आं दायो बिखौ माबानोसै साननोसै आरोना लोगोफोर साननानै नोंथांमोननो खोन्थागोन आङो ओमफ्राय बिनि उनावहा आङो नैबेयावहा लाइन नाम्बारखौनो बारा नुवाखै नैबेयाव सोसिगोन आरोना लोगोफोर अ माइ गड नैहाय लोगोफोर फिसालाखौ नायदो ओइ मामा दायो आं साननोसै लोगोफोर लोगोफोर आंनि फैसाया जमा गासै 2400 जादों